Hei, मा जादों? माथो गाबदोंसो नोंलाय? मानो गाबदोंब्रा नोंलाय हारसिंनो? मानो गाबदोंब्रा? खोन्थादो। माबालै गाबला। माबा। मा माबाब्रा? थाब बुंब्रा नेनो बायोलां। नोंबो खोनाबा नोंबो गाबगोनलै। Oh no! आं नों बायदि गाबा। खोन्थादोल' नों। लांहिनाव मिटिं जानो गोनाङा केन्सेल जाबायनो कर'नानि थाखाय। Oh no! हाबाब, बेखौनो गाबबाय नोङो? जाम्बायासो गाबो। आंहा सिख्लाफोरखौ लोगो हमनो होननानै कन्टेक्ट लाखाजोब्बायमोन। हा? लांहिनाव अल आसाम कनफारेन्स जानो गोनाङा केन्सेल जाबाय? Oh no! दुखु मोनबाय आंहा बेरायखावनो होननाया। एलायथो, आं बुंदोंमोन ना खोनाबा नोंबो गाबगोन होननानै। ओइ बुन्दुफोर, मा दावराव जाबाय थादोंब्रा नोंसोरलाय बेयावलाय? नैलै माबा मिटिं केन्सेल जानायनि एसे सावरायदों। मिटिं? लांहिनि मिटिङा केन्सेल जायाखैथ', फावसायदोंसो। मा? फेब्रुवारियाव जानो गोनाङा मार्चनि 2 तारिखआवसो जासिगोननो माथो। बिदिसो होमबा? आंलाय गैमाला सानानै दसेनो दुखु जाब्रबलायदोंमोन। थाब, मा फावसायलाय फावसोलि बेलाय? माथो दिफ' कारफोरनि फेस्टिभेलानो दंलाय। जोंनालाय मानो गैया? Oh no! औलै, बे कारफोरनाबा मानो दं, जोंनाबा मानो गैया? जोंनावल' कर'ना दं नामा? बिसिनाव कर'ना गैया नामा? कार्बिफोरखौ बारा जावदाङालाय बुन्दुफोर। सोरबा सोरबा बिसोरबो बर' बुजियो। ओरैनोबा कारफोरनि आन्दारावसो थाखानाय। बोरैबा मिथियाबा खख्लाय जागोन। फाग्लियाबो गिजा बिसोरखौ।